हेलौ लोगोफोर, खुलुमबाय। आंनि इउटुब चेनेलाव दिनै नोंथांमोनखौहाय फिन खेबसेयाव बरायनाय बावहरनाय थाबाय। दिनैहाय माने आं दाउदैहाय फ्राय खालामगोन आरो दाउदैनि पनिर, ओमफ्रायहाय आलुजों फान्थाव लाब्रा आरो ओमफ्राय खांख्राइजों ओमफ्राय मानिमुनि ओमफ्राय मा होनो जोगोलावरि बिजौ आरो गोरलै, बेखौहाय आं बाथोन खालामगोन आरोना। ओमफ्राय नोंथांमोननि सिगाङाव आंनि संनायफोरखौ एसे शेयार खालामनो होननानै फैलायबाय आरोना। नोंथांमोनहा मोजां मोनोबा दसेबाबो नायलांनो हागोन, मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामदो लोगोफोर। आंनि संनाया माबायदि सिस्टेमाव जादों कमेन्टआव खोन्थाहरदो। नायलांबाय थादो, माने आं ओरैनो गोसोखांब्रबनानैसो खालामदों आरोना। माने नोंथांमोननि सिगाङाव आं फैबाय थानो लुबैयो, ओमफ्राय आं टाइमाव फारसे फैनो हायाना, बेनि थाखायनो टाइम एसे लेट जायो आरो। ओंखायनो आं एसे उन्दैखौ स्कुलाव दोनना फैनानै एसे खर' गिदिंनाय मोनदोंमोन। ओमफ्राय आंनि लोगोनि हासबेन्डआ ओंख्रिखौ संबाय आरो, ओमफ्राय आङो दाउदैखौ बानायगोन। ओमफ्राय आङो खांख्राइजों मानिमुनि ओमफ्राय जोगोलावरिखौ आं बाथोन खालामगोन आरोना। आं खालि ओंख्रिखौ फरायसंगोन, ओमफ्राय ओंखामखौ आं संगोन आरो। माने आं खर' गिदिंनाय ना, ओंखायनो हारसिं थाबाथाय गोबावजों गिनानै आं बोरायखौ संबाय आरो। नोंथांमोनहा गाज्रि दामोन। ओमफ्राय नै बाहाय आङो मा होनो दाउदैखौ आङो रुनानै लाबाय आरो। रुनानैखौ खोबनानै होबाय, माने बे थिफिना गिदिर ना, ओंखायनोथ' गामलाखौ खोब्बाय आरो। नोंथांमोनहा नायलांबाय थादो ना मा होनो। नैबे आलुजों फान्थावजों बोराया ओंख्रि संगासिनो आरोना। ओमफ्राय आं बिदिनो बाथोन थाथोन बिदिनो खालामबाय थानोसै, नोंथांमोनहा नायलांबाय थादो ना मा होनो। आं बानलु माबाबाय आरो, मा होनो मानिमुनि दं बेयाव, ओमफ्राय जोगोलावरि गोरलै दं, ओमफ्राय आं बानलु होबाय आरोना। माने बानलुजों खांख्राइजों आं एवा दे लोगोफोर, माने आं बानलुजों खांख्राइखौहाय सामब्राम गुफुर होनानै पियास होआ आङो, ओमफ्राय ओरैनो थाव होआलासिनो ओरैनो रुग्रोगोन आरोना आङो दै होनानै। ओमफ्राय बेनि उनावहाय नायलांबाय थादो माबोरै खालामो, बेनि उनावसो आङो एसे थाव होगोन आरो।
संख्रिजों बानलु ओमफ्राय सामब्राम गुफुर होनानै बे पनिर एवनायनि दै माबायावनो थावआवनो आङो दै होदेरनानै होबाय आरो माने साम'खौहाय मोनामोना ओमफ्राय जानो बायो मोनामबाथाय रुनानै लाग्रोबाय आरो रुनानै बिदि रुबाथाय माने गोथाव जायो आरो ना बाथोनावबो ओमफ्राय उनावहाय नों थाव होनानै एवनोबा एवनो हायो ओमफ्राय आं बेबायदि खालामबाय आरो दा थाव बे एसेयानो थागोन बेखौनो माबाखौनो पनिरा एवखांबाय आरो आं दायो गंगार मा होनो मानिमुनिजों बेबायदिजों दा बाथोन खालामसिगोन आरो ना माबाखौ बेखौहाय पनिराबो एवखांबा ओमफ्राय दा संख्रिजों बानलु सामब्राम गुफुरजों बेबायदि जाबाय आरो माने दैखौ रानथाब होबाय आरो ना दैखौ रानथाब होनानै जानाखि दहाय पनिर एवनायावहाय आं थाव होदोंमोन ना बे माने दै राननानै बे थावा ओंखारफिनबाय आरो एसे थादोंमोन ना बेयो ओंखारफिनबाय आरो दा दै रानदों